जिहेतु हाग्रामाया मानसि हमग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो इएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो समस्थियाव बांग्रिं मावदों मानो होनोबा मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव आं मुसलपुर समस्थिखौ जिबायदि अननो हादों आरो दिनै बे खोथाखौ जोंनि फंबायफ्रा जोंनि बिदाफ्रा आंनि आबौ आंनि आइ गासैबो बुजिजोबदों बेनिखायनो नैबे लकसभा इलेक्सनाव रावबो बिपिएफनो भट थुवा होननानै बिथांमोना दिनै आंनि न'आव गमियाव 500निबो बारा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सोरबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि सोरबा इउथनि सोरबा प्राइमारिनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा दिनै खेबसे लागैनो ज' जाफैदों सार नोंथां जोंहा मुसलपुराव सासे एक्स सीएम दङ आदा अनजुमै कुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायज्लायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स एमएलए दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि हमग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो इएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो गतिके इएम सासेया मान सन्माननि थाखायसो इएम जायो बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामो गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो प्रि आखरनि जायफोर एमसिएलएफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो 100% जों खालामगोन आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो बिटिआर हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो इउपिपिएल जाजोबनांगौ खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय बिनि जि माने मावनाय बिनि जि माने गोसो गोरबो थै बिनि मेगन बिनि खुगा बे गासिबो मानसि हारिनि थाखाय मानसिनि थाखायनो जोनोम जादों आरो मानसिजोंनो बिथाङा गोमालांगोन सानसे बेखायनो बेबायदि मानसिखौ अननानै दोननांगौ बेबायदि मानसिखौ बार मोना बेखौ सासे जोंनि हारिखौ दैदेननो थाखायनो जन्म हरखादों गोदोनि जोंनि राजा गोदोनि जोंनि जि बाथौ जों इसोरखौ जेरै फालिबोयो बाथौ आफा बोराइ बाथौआनो जोंनो जेन बेखौ हरदों जोङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राबो जेन बिसोरनि जिसुआ बिसोरखौ हरदों प्रमद बर'खौ हरदों बिदि साननानै बिथांखौ जों गासिबो ज' बिथांजों लोगो थाफानांगौ आरो गैला बिपिएफ गैला बाक्सायाव गैला बेवहायथ' बे माने माया बिपिएफ होनना बुङा जोंथ' गासिबो खन्न साफा सानै आब' फंबाय बिदा बिगुमै आदै आइ आफा जों गासिबो सिनायजोबो सासेबो बिपिएफ गैया दा जिखिनि दंमोन फिसाइफोरखौ दोननानै दिनै आब'मोना फैजोबबाय नोंसोर थानोबा थादो आं मिथिखागौ आदा दा मोनायाव फैजोबखागोन दा गतिके मुसलपुराव जुदि गैलाबा दिहिरायावबो गैला कख्लाबारियावबो गैला दा बे बिपिएफआ बाक्सायाव गैया आंखा बर' गैयाखौ जोंहा मुसलपुराव सासे एक्स सीएम दङ आदा अनजुमै कुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायज्लायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स एमएलए दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि हमग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो इएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो बर'नि दैदेननायाव आं मुसलपुर समस्थिखौ जिबायदि अननो हादों आरो दिनै बे खोथाखौ जोंनि फंबायफ्रा जोंनि बिदाफ्रा आंनि आबौ आंनि आइ गासैबो बुजिजोबदों बेनिखायनो नैबे लकसभा इलेक्सनाव रावबो बिपिएफनो भट थुवा होननानै बिथांमोना दिनै आंनि न'आव गमियाव 500निबो बारा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सोरबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि सोरबा इउथनि सोरबा प्राइमारिनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा दिनै खेबसे लागैनो ज' जाफैदों मुसलपुर समस्थियाव बांग्रिं मावदों मानो होनोबा मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव आं मुसलपुर समस्थिखौ जिबायदि अननो हादों आरो दिनै बे खोथाखौ जोंनि फंबायफ्रा जोंनि बिदाफ्रा आंनि आबौ आंनि आइ गासैबो बुजिजोबदों बेनिखायनो नैबे लकसभा इलेक्सनाव रावबो बिपिएफनो भट थुवा होननानै बिथांमोना दिनै आंनि न'आव गमियाव 500निबो बारा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सोरबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि सोरबा इउथनि सोरबा प्राइमारिनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा दिनै खेबसे लागैनो ज' जाफैदों
जोंहा मुसलपुराव सासे एक्स CM दङ आदा अनजुमै कुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायलायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स MLA दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि अनग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो EMफोरखौ न' सिङाव लानानै बुयो गतिके EM सासेया मान सन्माननि थाखायसो EM जायो बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामो गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो पि आखरनि जायफोर MCLAफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो 100% जों खालामगोन आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो बिटिआर हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो इउपिपिएल जाजोबनांगौ खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय बिनि जि माने मावनाय बिनि जि माने गोसो गोरबो थै बिनि मेगन बिनि खुगा बे गासिबो मानसि हारिनि थाखाय मानसिनि थाखायनो जोनोम जादों आरो मानसिजोंनो बिथाङा गोमालांगोन सानसे बेखायनो बेबायदि मानसिखौ अननानै दोननांगौ बेबायदि मानसिखौ बार मोना बेखौ सासे जोंनि हारिखौ दैदेननो थाखायनो जन्म हरखादों गोदोनि जोंनि राजा गोदोनि जोंनि जि बाथौ जों इसोरखौ जेरै फालिबोयो बाथौ आफा बोराइ बाथौआनो जोंनो जेन बेखौ हरदों जोङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राबो जेन बिसोरनि जिसुआ बिसोरखौ हरदों प्रमद बर'खौ हरदों बिदि साननानै बिथांखौ जों गासिबो ज' बिथांजों लोगो थाफानांगौ आरो गैला BPF गैला बाक्सायाव गैला बेवहायथ' बे माने माया BPF होनना बुङा जोंथ' गासिबो खन्न साफा सानै आब' फंबाय बिदा बिगुमै आदै आइ आफा जों गासिखौबो सिनायजोबो गासिखौबो सिनायजोबो सासेबो BPF गैया दा जिखिनि दंमोन फिसाइफोरखौ दोननानै दिनै आब'मोना फैजोबबाय ओमफ्राय नोंसोर थानोबा थादो आं मिथिखागौ दा मोनायाव फैजोबखागोन दा गतिके मुसलपुराव जुदि गैलाबा दिहिरायावबो गैला कख्लाबारियावबो गैला दा बे BPFआ बाक्सायाव गैया आंखा बर' गैयाखौ जोंहा मुसलपुराव सासे एक्स CM दङ आदा अनजुमै कुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायलायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स MLA दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि अनग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो EMफोरखौ न' सिङाव लानानै बुयो बर'नि दैदेननायाव आं मुसलपुर समस्तिखौ जिबायदि अननो हादों आरो दिनै बे खोथाखौ जोंनि फंबायफ्रा जोंनि बिदाफ्रा आंनि आब' आंनि आइ गासैबो बुजिजोबदों बेनिखायनो नैबे लकसभा इलेक्सनाव रावबो BPFनो भट थुवा होननानै बिथांमोना दिनै आंनि न'आव खमैयाव 500निबो बारा BPFनि दैदेनगिरिफ्रा सोरबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि सोरबा इउथनि सोरबा प्राइमारिनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा दिनै खेबसे लागैनो ज' जाफैदों मुसलपुर समस्तियाव बांग्रिं मावदों मानो होनोबा मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव आं मुसलपुर समस्तिखौ जिबायदि अननो हादों आरो दिनै बे खोथाखौ जोंनि फंबायफ्रा जोंनि बिदाफ्रा आंनि आब' आंनि आइ गासैबो बुजिजोबदों बेनिखायनो नैबे लकसभा इलेक्सनाव रावबो BPFनो भट थुवा होननानै बिथांमोना दिनै आंनि न'आव खमैयाव 500निबो बारा BPFनि दैदेनगिरिफ्रा सोरबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि सोरबा इउथनि सोरबा प्राइमारिनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा दिनै खेबसे लागैनो ज' जाफैदों जोंहा मुसलपुराव सासे एक्स CM दङ आदा अनजुमै कुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायलायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स MLA दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि अनग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो EMफोरखौ न' सिङाव लानानै बुयो गतिके EM सासेया मान सन्माननि थाखायसो EM जायो बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामो गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो पि आखरनि जायफोर MCLAफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन
बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो 100% जों खालामगोन आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो बिटिआर हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो इउपिपिएल जाजोबनांगौ खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय बिनि जि माने मावनाय बिनि जि माने गोसो गोरबो थै बिनि मेगन बिनि खुगा बे गासिबो मानसि हारिनि थाखाय मानसिनि थाखायनो जोनोम जादों आरो मानसिजोंनो बिथाङा गोमालांगोन सानसे बेखायनो बेबायदि मानसिखौ अननानै दोननांगौ बेबायदि मानसिखौ बार मोना बेखौ सासे जोंनि हारिखौ दैदेननो थाखायनो जन्म हरखादों गोदोनि जोंनि राजा गोदोनि जोंनि जि बाथौ जों इसोरखौ जेरै फालिबोयो बाथौ आफा बोराइ बाथौआनो जोंनो जेन बेखौ हरदों जोङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राबो जेन बिसोरनि जिसुआ बिसोरखौ हरदों प्रमद बर'खौ हरदों बिदि साननानै बिथांखौ जों गासिबो ज' बिथांजों लोगो थाफानांगौ आरो गैला बिपिएफ गैला बाक्सायाव गैला बेवहायथ' बे माने माया बिपिएफ होनना बुङा जोंथ' गासिबो खन्न साफा सानै आब' फंबाय बिदा बिगुमै आदै आइ आफा जों गासिखौबो सिनायजोबो गासिखौबो सिनायजोबो सासेबो बिपिएफ गैया दा जिखिनि दंमोन फिसाइफोरखौ दोननानै दिनै आब'मोना फैजोबबाय नोंसोर थानोबा थादो आं मिथिखागौ आदा मोना दा मोनायाव फैजोबखागोन दा गतिके मुसलपुराव जुदि गैलाबा दिहिरायावबो गैला कख्लाबारियावबो गैला दा बे बिपिएफआ बाक्सायाव गैया